खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोरनानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों रेशन कार्डनि जोहै नोंथांमोना खै थारिखआव दालि सिनिखौ मोननो हागोन दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। आरो नोंथांमोना दालि सिनिखौ बेसेबां फैसा होनानै बायनो नांगोन आं बेखौबो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरगोन। आरो बेनिफ्राय नैबे अरुणोदय स्किमनि जे नोंथांमोना 1250 फैसाखौनो मोनमारगोन ना एसे खम नोंथांमोना मोननो हागोन आं बेखौबो दायो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। मानो होनोबा जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैयासो जोंनि नैबे आसामनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि डिस्ट्रिक्ट कमिशनार बिथांमोनजों माने मिटिं लानाय जादोंमोन। दा बेवहाय बिथाङा अरुणोदय स्किमनि बागैनो माखासे डिसिसनखौबो लानाय जादों। दा बेनिखायनो मा बिथांमोना डिसिसनखौ लादों आं बेखौबो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों। दा बेनिफ्राय अरुणोदय स्किमनि फैसाखौबो नोंथांमोना गोबांनो मोननो हानाय नङा माखासे जाहोननि थाखाय। दा बेनिखायनो मा जाहोननि थाखाय नोंथांमोना मोननो हानाय नङा दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासैबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानैबो लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। दा नोंथांमोना नुदों जानो हागौ नै जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैयासो बेखौ गावनि ससियेल मिडियाआव माने बेखौ पस्ट खालामना बिथाङा होदों। दा बेवहाय बिथाङा माने माखासे डिसिसनखौ लानाय जादों। जोंनि नैबे मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि डिस्ट्रिक्ट कमिशनारफोरजों बिथाङा माने मिटिं लानाय जादोंमोन। दा बेवहाय बिथाङा बुंदों आरो आगस्टनि 1 थारिखनिफ्राय अरुणोदय स्किमनि फैसा सोनायखौ जागायसिगोन होननानै नोंथांमोननिसिम बेखौ फोरमायथिदों। दा बिनिफ्राय बेहाय बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंदों नोंथांमोननि आदारा लिंक जानाय जानांगोन। दा आदारा नोंथांमोननिया लिंक जाबासो नोंथांमोना नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हागोन जाहैबाय। दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोननि आदारजों बेंक एकाउन्टआव लिंक जाबायबा टेनसन गैला नोंथांमोना फैसाखौ मोननो हासिगोन। नाथायबा जायफोर नोंथांमोननि आदारा बेंक एकाउन्टजों लिंक जायाखैबा दा नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हानाय नंला। मानो होनोबा जोंहा बेहाय लिरना होखादों आरो नोंथांमोननिसिम लास्ट डेटखौबो होखादोंआनो। आरो बिनिफ्राय जोंहा दायो दाब जायगायावबो सोलिगासिनो दङ आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों नोंथांमोना लिंक खालामनांगौ होननानै। दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना दायो लिंक जायाखैबा आधारा बेंक एकाउन्टजों नोंथांमोना फैसाखौथ' मोननो हानाय नंला। नाथायबा जेब्लानो नोंथांमोना लिंक खालामना लागोन अब्लानो नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनफिननो हागोन जाहैबाय। दा बेनिफ्राय गासै बेसेबां मानसिफोरा मोननो हागोन ना अरुणोदय स्किमनि फैसाखौ गासै 37.1 लाख मानसिफोरा नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हागोन जाहैबाय आगस्टनि 1 थारिखआव। दा बिनिफ्राय बेसेबां मोननो हागोन ना 1250 फैसाखौ मोननो हागोन होननानै बिथाङा बेबादि लिरनानैथ' होदों। नाथायबा दाख्लैबावै बिथाङा जेब्ला माने फेसबुकाव लाइभ फैदोंमोन बारा गोबाव जायाखै मैया सानसेल'सो जादों आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरनाय जादोंमोन। दा बेवहाय बिथाङा बुंदों आरो 1250 थाखानि एसे खम नोंथांमोननिसिम हरगोन बेबादि खोथाखौ बुंदोंमोन। नाथायबा मैया बिथाङा मा डिसिसन लालायखो दा बेहाय 1250 फैसाखौ सोना हरगोन बेबादि बिथाङा लिरना होदों आरो। दा बेनिखायनो 1250 फैसाखौ नोंथांमोना मोनगोनखौ दायो आसाखौ लानो हासिगोन। सोलाय सोल' बाथ्रा बुंबाय थागासिनो दं होननानै बेखौ बुंबाबो गोरोन्थि जानाय नंला। जेनेबा नोंथांमोननिसिम बे मासनि थाखाय नैबे आगस्ट मासनि थाखाय अरुणोदय स्किमनि फैसाखौ एसे खम सोना हरनाय जासिगोन। दा बिनि थाखाय नोंथांमोना आंखौ माने गाज्रिबो मोननाय नङा खोमा होननानै बेबायदि बुंलायलांदोंमोन चिफ मिनिस्टार बिथाङा। दा मा डिसिसन लाफिनलायखो 1250 फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन जाहैबाय। दा बिनिफ्राय जाय जायगायाव दैबाना जानाय सराइदेव शिबसागर जरहाट गलाघाट डिस्ट्रिक्टनिया अरुणोदय स्किमनि फैसाखौ आगस्ट मासनि थाखाय 2500 मोननो हागोन जाहैबाय। दा बिनिफ्राय नोंथांमोना बेखौबो मिथिखाबायने सहायक अरुणोदयनि सहायकबो माने एपइन्टमेन्ट होनाय जासिगोन मोनफ्रोमबो ब्लक अफिसाव। दा बेनिखायनो नोंथांमोना बे अरुणोदय सहायक बिथांनिसिम थांनानै अरुणोदय स्किमनि फैसा माबाखौ एप्लाइखौ नोंथांमोना एसे उनाव खालामहैनो हासिगोन। आरो जुदि नोंथांमोना फैसा मोनाबाबो नोंथांमोना बे अरुणोदय सहायक बिथांनिसिम थांनानै मदद नोंथांमोना लाहैनो हागोन। दा बिनिफ्राय नोंथांमोना नुबाय जानो हागौ नै नोंथांमोना रेशन कार्डनि जै दालि सिनिखौ माब्ला मोननो हागोन ना आगस्टनि 10 थारिखआव नोंथांमोना मोननो हासिगोन। जोंहा बियो डेटआ दायो 100% कनफार्म जाखाबाय। नोंथांमोना आगस्टनि 10 थारिखखालिनो नैबे रेशन कार्डनि जै दालि सिनिखौ नोंथांमोना मोननो हासिगोन। 1 केजि करि नोंथांमोना मोननाय बेखौथ' मिथिखायो नोंथांमोना। दा बिनिफ्राय बेसेबां नोंथांमोना फैसा नांगोन ना नोंथांमोना 100 थाखा होनानै बायनो नांगोन दै। दालि 1 केजि आरो सिनि 1 केजिनि थाखाय नोंथांमोना 100 थाखा होनानै बायनो नांसिगोन। फ्रियाव नोंथांमोना मोननो हाया। नोंथांमोननिसिम रादायखौथ' होदोंमोन फ्रियावनो होगोन होननानै इलेक्सननि उनाव। नाथायबा नोंथांमोना देग्लाय बोसोराव फ्रि मोननो हानाय नङा। फैगोन बोसोरनिफ्रायसो नोंथांमोना दालि सिनि संख्रि जानाय थावखौ फ्रियाव मोननो हागोन। दा बे जाहैबाय जोंहा बाथ्राया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। इलेक्सननि समाव रादाय होनायखौ दायो थाब बिथांमोना मावफुंनो नाजायासै होननानै बेखौ बुंनो नांसिगोन। दायो नोंथांमोना 1 केजि दालि 1 केजि सिनिखौल' मोनगोरनो हागोन दै आगस्ट मासाव। नोंथांमोना सिनि माबाखौबो सिरनि सोलायलांबाय संख्रिखौ नोंथांमोना मोनबावासो नैबे आगस्टआव।
नोंथांमोना संख्रिखौ जानो हागौ खोमा सेप्तेम्बरफोरनिफ्राय मोननो हागौ नाथायबा थावखौ हले नोंथांमोना फैगोन बोसोरनिफ्रायसो मोनखागोन चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौ गावनो लाइभआव फैनानै बुंदों दा जेखियानो जामानो नोंथांमोना मिथिना मोननो हाबाय 1 आगस्टनि 1 तारिखआव मात्र नोंथांमोना माइरंखौल'सो फ्रियाव मोननो हागोन दा बिनि उनाव आगस्टनि 10 तारिखखालिसो नोंथांमोना 1 केजि दालि 1 केजि सिनिखौ 100 थाखा फैसा होननानै नोंथांमोना बायनो नांसिगोन दा बिनिफ्राय निजुत बाबु आसनि निजुत मयना स्किमनिबो जोंहा आपडेट ओंखारना फैदों आगस्टनि 6 तारिख 7 तारिखनिफ्राय जोंहा निजुत बाबु आसनि निजुत मयना स्किमनि जोंहा फर्म राननाया जासिगोन कलेजाव नोंथांमोना फर्मखौ मोननो हागोन दा बिनिफ्राय नोंथांमोना माब्लानिफ्राय फैसाखौ मोननो हागोन ना निजुत बाबु आसनि निजुत मयना स्किमनि फैसाखौ नोंथांमोना अक्ट'बर मासनिफ्रायसो मोननो हागोन जाहैबाय बेखौ जोंनि नैबे चिफ मिनिस्टार बिथाङा माने दाख्लै बावैनो एनाउन्समेन्ट खालामनो नागिरदोंमोन आरो बिथाङा मैया माने बेखौ पस्ट खालामना नोंथांमोननिसिम ससियेल मिडियायाव होनाय जाबावबाय दा बेखौ आं नोंथांमोननिसिम दानिया बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा नोंथांमोना मिथिना मोननो हाबाय रेशन कार्डनि जाय दालिसिनिखौ आगस्टनि 10 तारिखखालि 100 थाखा फैसाजों नोंथांमोना बायनो नांसिगोन आगस्टनि 1 तारिखखालि बिनिफ्राय आदारजों लिंक थानाय बेंक एकाउन्टफ्रा नोंथांमोना माने अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनजेननो हासिगोन 1250 थाखा फैसाखौनो मोनगोनखौ दायो आसाखौ लानो हासिगोन ओरैनो सोनाय समाव एसे खमबो सोनो हागौ खोमा दा लिरनायावथ' 1250 थाखा बेबायदि लिरदों नालाय बिथाङा अनलाइन फैनायाव माने फेसबुकआव लाइभ फैनायाव बिथाङा दाख्लै बावैसो बेखौ बुंदोंमोन नालाय एसे खम बेबायदि हरगोन बेबायदि बाथ्राखौ बुंदोंमोन नालाय दा बेनिखायनो 1250 थाखा फैसाखौ नोंथांमोना 100% मोननोबो हागौ नङाबा एसे खमबो जानो हागौ आरो 50 थाखासो बेबायदि खम जानोबो हागौ दा बेखौ नोंथांमोना सानना लाबानो जाबाय खम हाबोबा एसे खम सोना हरबाय होननानै दा बिनिफ्राय अरुणोदय सहायकनि जोंहा सापर्टआबो एसे उनाव नोंथांमोना मोननो हासिगोन फैसा मोनाबा ब्लक अफिसाव थांनानै अरुणोदय सहायक बिथांनिसिम नोंथांमोना मदद लाहैबानो जाबाय एप्लाइ खालामनोबाबो अरुणोदय सहायक बिथांनिसिम नोंथांमोना थांबानो जाबाय दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना दानिया माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ मोजां नोंथांमोना कमेन्ट खालामना सोंहरदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबोनोबो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ माखासे स्किमफोरनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों गासिबो मानसिफ्रा मिथिना मोननो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों